मानो फैयाखै नोङो रायजोआनो मैया नागिरनो थांनो गुबुननि हिन्जावखौहाय हरनि समावहाय लानानै थांनो नागिरदोंमोन बेयावनो रायजोफोरजों हमजानानै बुजाबाय अब्ला नोंथांमोना भिडिअखौ फुरायै देखायलाङि नायलांबानो जाबाय हिन्जाव सिख्ला हमजादों गामियाव नै मिटिं जागासिनो हिन्जाव बेनो हौवाया नैबे सासे नै सानैबो हिन्जावा नै बेनो हौवाया सानैनि Itia iya lu kita kali 20 sinda bang kali kita kali. बदमास बे बदमास बिनि थाखायनो आं बुजादों नंगौना आं दाय खामानि मावबा दिनै मानो फैनो दरखारमोन आङो मानो टिफिननिफ्राय फैनो दरखारमोन नों एक नम्बर हारामि मानो स्कुटि नोंनिफ्राय लाना फैदो रायजोआ रायलायनो এই ক্ষেত্রে কৈছে যে মোক হাতত ধৰি টানিছে বুলি এতিয়া তুমি এজন তিৰোতা সন্ধিয়া কালত কেলে হাতত ধৰি টানিছে না নিজে বিবাহ কৰি মই লৈ যাম বুলি টানিছিলে না কি বুলি টানিছিলে बेनो ओइ मानसि दैखो आखामना बोग्रा इयो German itu kasi. हात धरि ताना इयो হয় मानसि दैखो गोबाव जाबाय German itu kasi hoy बुंनो ना बुजागोन आरो এটা কথা আছে দেই গাইস बदमास इसोर एक नम्बर बदमास মানুহ কেনেকুৱা মাৰি মাৰি কিবা কৰিব নালাগে ইমান নাই কুদি ভালকে সুধিতো আছো আৰু কইলে ভালকে কইলে হয় যদি হয় নহয় যদি নহয় ইহে কইলো নাই সিধা সাদা বুং ই মাইকি কৈ আছে মাইকি হয় বুলি কৈ আছে ই কৈ লোৱা নাই ই ক'ব লাগিব ঐ বুং ना दोखो होगोन दानो बुं बदमास ना नोंसोर नार्सारिनि मानसिया सब बदमास नंगौ হয় बोले এইজনী দুখীয়া মানুহ কদাখনে হাজারা করবে হয় बोले এতিয়া সা তাৰ মোটা আছে পোৱালি আছে नंगौ শুনিব নালাগে কালি দিনটো বিচাৰা পাছে কালি আহিব লাগিব नैबे जरासेयानो नै हिन्जाव सिखाव नै मालाय न'खर बरबाद खालामग्रा नै हिन्जावा बेनो हौवाया बेनो बरबाद जायोना लोगोफोर
फिसाफोरनि जिबना फरायनाय लिरनाय बिमा बिफा गैयाब्ला गोदाव सोराव जायोना बेबायदि खालामना होनो नाङा बेबायदि खालामनो नाङा मानसिया दानि जुगाव ट्रेन्डिंल'सै ना बेबायदि हौवा हिन्जाव दोनखारलायनाय हौवा हिन्जाव खारलायनायफोरा लालायनाय गारलायनाय दानि जुगाव ट्रेन्डिंल'सै बेफोर अब्ला लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालामना होबानो जाबाय आरो नोंथाङा चेनेलाव दंबा साबस्क्राइब खालामना होदो अब्ला लोगोफोर थेंक्स फर वाचिं